Hello friends, बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव दिनै सानडे दा बेखायनो स्किमनि सायाव बिग आपडेट नोंथांमोननो लाना फैदों बेनो जाबाय गासै 75,000 लाइमोनफोरनो सासेयावनो 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम नोंथांमोननो अनसुंथाइ होसिगोन दा अनलाइन एप्लाइ जागासिनो दङ दा बेनो जाबाय CM Atmanirbhar Yojona एबा CM नि लननि सायाव अफिशियेल नोटिस एबा सिलेक्शन बोरै खालामगोन बेनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोननो लाबोदों बेखायनो जाय नोंथांमोना Bodojobinfo अफिशियेल YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो सरकारि साख्रि एबा लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइटआव दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन बेनो जाबाय नोंथांमोननि 2.0 लिंकआ एक्टिभ जाफिनबाय बेनो जाबाय CM नि आत्मनिर्भर लननि सायाव जिनोखि नोंथांमोना स्क्रिनाव खारबाय थानो मोनदों दा बे एक्टिभ जाफिनबाय नोंथांमोना जायफ्रा सिगां खालामाखैमोन एबा थालांदोंमोन नोंथांमोना बेयाव अनलाइन खालामफिननो हाबाय आरो दायो लिंकआ सोलिगासिनो लास्ट डेट बुंथ'वाखै नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोननि बे सिलेक्शन प्रसेसआ बेनो जाबाय सेप्टेम्बराव नोंथांमोननि सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो नोंथांमोना मा रांखौ मोनगोन फार्स्ट किस्तिखौ आरो बाथ्रा बुंदों बिथांमोना CMआ बुंनाय बादिब्ला माने सेप्टेम्बराव सिलेक्शन खालामगोन आरो अके बेखायनो नोंथांमोना जायफ्रा खालामनो गोसो दङ खालामबानो जाबाय दा मोनसे बाथ्रा गोबां कमेन्ट्स खालामो आंनियाव जायफ्रानोखि साख्रि नागिरो नोंथांमोना बेखौ खालामनांगौ नामा नोंथांमोना नाय जुदि साख्रिनि टारगेट दङबा नोंथांमोना खालामनाङा मानो होनोबा बियो मोनसे लन सिस्टेम नालाय बेखायनो जुदि खालामाबा आं सानो मोजां जागोन आरो जायफ्रा माने साख्रियाव गोसो गैला नोंथांमोना बिजनेस मावनो गोसो दङ अब्ला नोंथांमोना बे लनखौ लानाया मोजां मानोना बे लनजोंनो नोंथांमोना गुबुन गुबुन खामानि मावलांनो हागोन आरो जेरै बिथाङा बुंदों जे गभर्नमेन्टआ बुंदों बिथांमोना 2 निफ्राय 5 लाखसिम मोनगोन आरो नैबे 5 लाखखौ जायनोखि डिप्ल'मा दङ एबा बिथांमोना गुबुन गुबुन लाइन एबा ITIफोर फरायनाय बिथांमोना माने 2 लाखनि बारा मोनगोन आरो नाथाय जों बादि हमना ला एग्जाम्पल जेनेरेल मानसिया हमना ला 10 पास HS पास डिग्री पास अब्ला नोंथांमोना 2 लाख मोनगोन आरो अके बिनि बारा मोना बिनिफ्राय 50% नोंथांमोना माने फ्रि मोनगोन आरो 50%खौ नोंथांमोना गभर्नमेन्टनो होफिननांगोन आरो बाथ्रा जाबाय जुदि नोङो 2 लाख मोनोबा नोङो 1 लाखखौ नोङो मोनथारसिगोन बेनिफ्राय नोंथांमोना 1 लाखखौहाय 5 बोसोर उनावसो नोङो किस्ति सिस्टेमाव नोङो हरफिननांगोन आरो माने सुख'बाय थानांगोन आरो दा बेखौ मोननो फार्स्ट किस्तिखौ जेब्ला नोंथांमोना मोनगोन ना 1 लाख मोनगोन बेजों खामानि मावथारनांगोन खामानि मावबासो नोंथांमोनखौहाय सेकेन्ड किस्तिखौ होनाय जागोन बेखायनो गभर्नमेन्टआ गासै हमना ला माखासे CM फेल'शिप होनाय दिहुनदों आरो बेयाव माखासे साख्रि होनाय जादों जेराव बिथांमोननि सेलारिया 50K स्टार्टिं बेनिफ्राय आरो माखासे टिए थायो 60K नि खाथियाव मोनगोन आरो बिथांमोना नोंथांमोनखौ सार्भे खालामगोन आरो बिथांमोनखौ मा खालामदों दायो DIC अफिसाव दोनदों एबा डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि अफिसाव बिथांमोनखौहाय दोननाय जादों बिथांमोनानो नोंथांमोननि खामानिखौ मावगोन आरो बेखायनो जायफ्रा गोसो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो एन्ड बेनिफ्राय मोनसे आरोबाव गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय जायनोखि थांनाय बाराव एप्लाइ खालामखाबाय नाथाय बायबा होदोंमोन आरो बिथांमोना मोनासै गभर्नमेन्टआ बुंनाय बादिब्ला जायनोखि सिगां खालामखाबाय नोंथांमोना खालामनाङा बेखौनो माने रिभाइस सिलेक्शन खालामगोन आरो नाथाय जुदि खालामथारनो गोसो दङबा नोंथांमोना गुबुन फन नाम्बार होनानै खालामनो हायो अके गुबुन फन नाम्बार होनानै नोंथांमोना खालामनो हायो दा बेखौ खालामनोबा जों मा खालामनांगोन अनलाइना जाबाय लिंकआ एक्टिभ बेखायनो नैबे साइन आपआ बेयाव क्लिक खालामनांगोन आरो जुदि ID दंखायोबा नोंथांमोना लगइन खालामनांगोन आरो दा जोङो साइन आप क्लिक खालामबाय नै देन खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंनि फन नाम्बार नोंनि माखासे नाम बेयाव होनांगोन जेरै फार्स्टआव नाम मेल ID बेनिफ्राय फन नाम्बारखौ होनानै पासवर्डखौ नोंथांमोना नोंनि नाम होनानै 1 2 3 हेशटेगबो नोंथांमोना होनो हागोन अके देन बेखौ जों मिथिबाय बेनिफ्राय फिन खनसेबाव खेबसा कोड दङना खेबसा कोडखौ होनानै नोंथांमोना गेट OTP लांनांगोन बा नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनांगोन आरो होमबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लिंकआथ' एक्टिभ जाबाय नोंथांमोना मोनखादों नै बेनो जाबाय नोंथांमोना स्क्रिनाव नाय दा बे जाबाय नै स्क्रिनाव खारगासिनो दङ बे जाबाय नै नोंथांमोना अपेन जाबाय अके दा बेनो जायफ्रानोखि खालामनो गोसो दङ नोंथांमोना खालामदो लासै लासै खालाम लास्ट डेट ओंखारथ'वाखै आरो जेब्ला गोदान आपडेट फैगोन नोंथांमोना Bodojobinfo YouTube चेनेलाव मोननो हागोन